जों दायो गामियाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर दाहानि आइनि बिजावजालिया जों दाख्लै नायबाय थानाया गैला नामानो ओमफ्राय जों दा बावनो थांनो ओंखारबाय आरोना नै ओमफ्राय थारा माबा माबि बिहरदों लायबाय आरोना हासबेन्डआ लायनानै फैबाय ओमफ्राय जोङो दायो थांसै आरोना नायनो आं भिडिअखौ बांद्राय लाबाय थाला आङो डाइरेक्टहाय मोनहैबा लाखासिगोन आरोना लोगोफोर आं जाखिनि हायो बेखौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामसै आरोना नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो आरोना जोंहा बाबानि बिबाजैमोन आरो आइनि बिजावजालि जों दाख्लै नायबाय थानाय आं भिडिअ होखादोंमोन नालाय बियो दा थैबाय आरोना जोङो दायो थांसै आरोना लोगोफोर लोगोफोर दायो जों मानसिखौ बिदाय होखांनानै न'आव फैबाय आरोना नै न' मोनसेबावआव ओमफ्राय जों दा मामि गिदिर आं ओमफ्राय साथामजों फैग्रोबाय आरो आं दायो दुगैखांबाय मामियाबो दुगैखांबाय मामि गोरलैखौबो थुखैखांबाय ओमफ्राय दायो बुद रुनानै जाबाय आरोना जों बुदबो लाबोफादोंमोन ओमफ्राय बुदखौ रुबाय आं दायो नै रुखांबाय दाथ' थावबो मोनजाला नालाय हालदै आरि मोनजाला आं दा बेखौ रुबाय आरो बेखौनो जानोसै ओमफ्राय ओंखामबो जालांगोन बेयावनो दालि ओमफ्राय आलु लानानै फैखादों आरो दायो जोंहाथ' दा रुनानैसो जानांसिगोन नालाय रुनानैनो जालांसै आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन।